दिनै नैबे गोथार हाबाफारियाव नुजाफैनो हानाय दामग्रा माननि आलासि नोंथांमोन, लोगोसेनो गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनो हानाय मानगोनां हारिमु नायनानै मोजां मोनग्रा रायजो नोंथांमोन, दिनै नैबे हाबाफारियाव फैनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। जानो हागौ गोबां बोसोरनि सिगां बे जायगानिफ्रायनो प्रग्राम खालामनानै माबा मोनसे जानायनि उनाव प्रग्राम खालामना होननानै समाय लाबायमोन, नाथाय दिनै नैबे जायगायावनो मोनफैफिननानै जोबोद गोजोननाय मोनदों। जियानो जा नोंथांमोनजों लोगो मोनलायनानै जोबोद गोजोननाय मोनदों। आसा खालामनो हायो बेफोरबायदिनो मोनलायबाय थागोन, मोनलायबाय थाथों। दा खोथाया जाहैबाय बेवहाय जोंहा बिथां फैलायबो फैनो गोनां दंमोन, बिथाङा गावनो आंखौ लिंहरदोंमोन। दा मानसिखौ नागिरनानै मोनाखै, बहा दङ। दा गोसोखौ मोजांबो मोनदों एसे, मानो होननानै बुङोब्ला बि थानायबा आंखौ अनेक माबा माबिसो बुंबायमोन। दा माबा मेन्देलाय हाबा जाबाय, आंसो जायाखै। दा नोंथांमोना फैलाखौ हाबा जादों ना जायाखै मायाव नायनानै सिनायगोन? हिनजावफोरखौथ' मालाय सिन्दुर लाबानो हाबा जादों होननानै सिनायो, दा हौवाफोरखौ मायाव सिनायगोन रायजो नोंथांमोन? गन्थङाव नायनानै ना हाथायाव नायनानै ना मायाव नायनानै? मायाव नायनानै हाबा जादों होननानै बुंगोन? दा बेखौनो फैला सुवादा चान्स लाबाय थायो, आं हाबा जायाखै, फै मेन्देलायासो जादों ओरैजाय होननानै। दा नोंथांमोना नुगोन फैला बिथांखौ गावनि मबाइल स्क्रिनाव फेसबुकआव, गावनाथ' हिनजावा साइज गैया, बुन्द्रिद्रि दांदुलिलि गाननाय जोमनायबाबो साइज गैया। बेखायनो मा खालामो, बेवाइफोरखौनो साफा साफा, बेवाइफ्रा साफा साफाथार नालाय, बेवाइफोरजोंनो फटक लानानै नै आंनिया श्रीदेबिया, नै आंनिया ममताया ओरै होननानै होलाबाय थायो, गावनिया साइज गैया नालाय। दा जियानो जा रायजो नोंथांमोन, दा जोंनि जायगायाव हौवाफोरखौ दा हाबा जादोंना जायाखै सिनाय हायै, बिनि थाखायनो दाख्लैबावै आइजो आफादफ्रा मोनसे मिटिं खालामदों। माने हाबा जानाय लोगो लोगोनो हौवाफोरनि खोमाखौ फारसे ख्ला हाख्लादों, खोमा फारसे गैला, माने हाबा जाबाय। दा खायसे खायसेफोरा सिख्लाफोरा बारा मोजां मोनाखै, रहाय जोंथ' हाबा जायाखै, बे खोमा गैयिजोंनो जों हाबा जाहैनोसै ओरै होननानै खायसे खायसेफोरा मोजां मोनाखै, मोजां जायाखिसैहाय बियो होननानै बेखौ नाखस खालामबाय। आरो सानैसो होनबाय, गैयाथाय गैया, गन्थंखौलाय ख्ला हाख्लाबा, गन्थं गैला माने हाबा जाबाय। दा बेखौबो सिख्लाफोरा बारा मोजां मोनाखै, बेखायनो मा खालामदों खायसे खायसे होनबाय, गैयाथाय गैया, खानायखौनो थख्लाख्ला सिनबाय, थख्लाख्ला जाबाय माने हाबा जाबाय। दाना बेखौबो बारा मोजां मोनाखै, बेखायनो मा खालामबाय, आं बेयाव थानाय गासै आइजो आफादगार आरो गासै जोंनि बर' आइजो आफादफोरखौ बुंगोन, नोंथांमोना हायोब्ला हौवाफोरखौबो गामसा गानहो, हाबा जाबाय माने गामसा गानबाय, अब्लासो जोंनि गेजेराव सानै साथाम लानायफ्रा एसे खमायगोन। नङाबा आथिखालाव नुनो मोनदों फैसा एसे जाबानो सानै साथाम लागासिनो दङ, बेखायनो जों बेखौ एसे होबथानो हानांगोन।